बाक्सा जिला एबसुनि बानजायनायाव दिनैनिफ्राय आन्डार 13 जोलुर गेलेनाय बादायलायनाया जागायजेनबाय। बाक्सा जिल्ला राबां दखला एबसुनि सिङाव थानाय बेटबारिनि गेलेग्रा फोथाराव दिनै बाक्सा जिल्ला एबसुआ बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों आन्डार 13 जोलुर गेलेनाया दिनैनिफ्राय जागायजेनो। बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाबावदों मिरु इउपिपिएलनि नेहाथारि जोंस्रां ब्रह्म, खख्लाबारि ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि बिपुल बसुमतारी आरो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया। राबां ओनसोलनि गोबां दैदेनगिरि फोरोंगिरि समाज सिबियारिफ्राबो दिनैनि उन्दै उन्दै हौवासाफोरनि फुटबल बादायलायनाय समाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया फोरमायनाय बादिब्ला साननैनि हाबाफारि लानानै मसलपुर महकुमा आरो सालबारि महकुमा बे मोननै जायगायाव बादायलायनायखौ खुंनाय जादों। बे बादायलायनायाव जायफोर हानजाया देरहासार जागोन बिसोर हानजायानो मिरुनि गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लानो मोनगोन। एमसिएलए मन्टु बर'आ आथिखालनि बिटिआर सरकारा लाइमोनफोरनि थाखाय माबायदि खामानि मावदों आरो मावलांगोन बेनि सायाव गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव थामथि गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जे बड'फा बेनि गेजेरजों थारैनो जोबोद बाख्नायनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ। मानो होनोबाथाय बिथांमोना फुटबलल' नङा गुबुन आयदाफोराव अरायसमबो हारिखौ फोजौखांनायनि थाखाय बा जौगाखांनायनि थाखाय माखासे मानि खामानिफोरखौ गुबुन मावथांखि लानानै खामानि मावबाय थादों। थिग बिदिनो दिनैबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखि बिथांखिजों 13 बोसोरनि सिंनि उन्दै हौवासाफोरखौ लानानै जि फुटबल बादायलायनाय बे बादायलायनाया आंनि समस्थियावनो दिनै गिबि खेबनि थाखाय बिथांमोना देग्लाय बोसोरनि थाखाय जागायदों। आं आसा खालामो बिटिआर सोरखारा जेरैहाय गुबुन मावथांखिखौ लानानै खामानि मावबाय दं, गुबैयै गेलेनाय बिथिं फारसेबो बिटिआर सोरखारनिफ्राय माखासे मानि नाजाथाबनाय जादों। दा थिग बिदि लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गुबुन मावफारिफोरजों लोगोसे दिनै फुटबलखौ बादायलायनाया थारैनो बाख्नायथाव होननानै आं सानो। मानो होनोबाथाय जों जुदि हारिखौ फोजौखांनांगौबा बा जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोनोबाथाय गुबुन हाबाफारिफोरजों लोगोसे नैबेदि गेलेनाय बिथिंनि फारसे जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरखौ लाफानांगोन। आं आसा खालामो प्रमद बर' दैदेननाय जिखिनि सोरखारनि जिखिनि मावथांखिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावथांखिफोर बिदि मावथांखिफोरा हारिखौ बा समाजखौ बा ओनसोलखौ जौगाखांनायनि जिखिनि जांख्ला बे जांख्लायाव एसेबाबो गाखोनो हागोन होननानै आं मिजिंथियो। नोंथांमोना गेलेनायनि अनगायै हारिमु थुनलाइनि बिथिङाव मा फोरमायनो सानो? जोंनि सरकारनिफ्राय बिथां मानगोनां प्रमद बर' बिथां दैदेननाय जिखिनि सोरखार बे सोरखारनिफ्राय गेलेनायनि बिथिंनि अनगायैबो गुबुन बिथिङाव खामानि मावनायफोरखौ निस्सय नोंथांमोना मिथिखागौ। मानो होनोबाथाय जों एसे सिगाङावसो मोनसे 100 लेंगुवेज पएम जिखिनि फेस्टिभेल बेखौ खालामदो। थुनलाइनि बिथिङावबो लेट फेस्टिभेल होननानै जों बोसोरनै जाबाय खुंनाया। थुनलाइनि बिथिङावबो हारिमु बिथिङावबो जों रागाम बायदिसिना बिथिं माखासे मावथांखिफोरखौ लानानै खामानि मावदो। दा थिग बिदिनो जिहेतु हारि मोनसेखौ जौगाहोनो थाखाय गेलेनायनि अनगायैबो गुबुन बिथिंफोरखौ नांगौ। जोंनि सरकारनिफ्रायबो माखासे आसनिफोर लाबाय थानाय जादों, जाय सरकारनि हेफाजाबजों जों गुबुन मावथांखिजों जों हारिखौ बा समाजखौ जौगाहोनायनि जिखिनि खामानिखौ मावबाय दं होननानै आं सानो। लाइमोनफोरा आथिखालाव गाज्रि बिथिंजों बांसिन गोसो होनायखौ नुनो मोनदों, बे समाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? थारैनो बे जोबोद दुखुनांथाव। मानो होनोबाथाय जों बर' हारिल' नङा, जोंनि गासै बुहुमनि गेजेरावनो लाइमोनफोरा माखासे मानि गाज्रि थासारिफोरजों अरायसमबो मोगा-मोगि जाबोबाय थादों। बे सोलोंथाइ बिथिङावनो जा, हारिमु बिथिङावनो जा, बा जोंनि गामि ओनसोलाव बे जौ जुवाजों बिथिङानो जा, बा बायदिसिना ड्राग्स बिथिङानो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि लाइमोनफोरा बायदिसिना बिथिंजों गाज्रि बिथिंजों मोगा-मोगि जाबाय थानांदों। गुबुन ओनसोलफोरजों लोगोसे जोंनि ओनसोलफोरावबो बिदिया लासै बारायनो हमनायखौ जों नुनो मोनो। आरो बेवहायबो जोंनि सरकारनिफ्राय गोबां नानाथा हाबाफारिफोर लाबाय थानाय जादों, जाहाथे बिदि लाइमोनफोरा गाज्रि थासारिनिफ्राय जाहाथे जों रैखा मोननो हायो। बिनि थाखाय माखासे एवारनेस, माखासे जों बिटिआर फेल'सफोर खालामनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। दाखालि बावैसो आंनि समस्थियावनो केसि कलेजाव एन्टि ड्राग्स मोनसे एवारनेस केम्पेइनबो जों खालामनाय जादों, जेराव आं निजेनो दंमोन। थिग बिदि रोखोमैनो सरकारल' नङा, सरकारजों लोगोसे समाज, माखासे संगठन बेफोरबायदि थासारिफोरा जुदि आवगायबोयोबाथाय थारैनो जों लाइमोनफोरा जिखिनि गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानाय बे मोगा-मोगि जानायखौ एसेबाबो संरैखा खालामनो हागोन होननानै आं सानो। आरो बैफोरनि अनगायैबो लाइमोना निजेनो गावनो एसे सांग्रां जानानै जुदि आवगायलाङाबाथाय जों बेखौ
100% आबुङै मावफुंनायाव आसखान्दा जागोन आरो ओंखायनो लाइमोनफोरखौ आं गुबैयै खावलायनो लुबैदों दल संगठन सरकारनि अनगायैबो गावनो गाव एसे कनसियास जानानै जाहाथे आगानखौ होयो बेखौ आं लाइमोनफोरनिसिम खावलायनाय थाबाय लाइमोनफोरखौ मोजां खालामनायाव गारजेनफोरा माबायदि बाहागो लानांगौ बेखौ लानांगौ लाइमोनफोरखौ मोजां खालामनायाव गारजेन आरो समाज आरो संगठन आरो सरकारा बयहाबो एखेबारे एगारनो हायै मावथांखि दं आरो बे मावफारिफोरखौ बा माबायदि इनिसियेटिभ लानांगौ बेखौ जुदि बुङोबाथाय गोबां इनिसियेटिभ लानांगौ बिनि गेजेरावनो जुदि आं गुसुङै मोननैसो नोंथांमोननि सेराव बुंनो नागिरोबाथाय गावनि गथ' गथायफोरखौ माखासे माने जिखिनि गुबैयै दाबिनाय बाइक दाबिनाय मबाइल दाबिनाय बे दाबिनायफोरखौ एसेबाबो जों जुदि बुजायनानै जों दोननो हायोबा आरो गाव जुदि हायाबासिनोबा माखासे दल संगठन दं गामियाव माखासे गोरों सुबुंफोर दं बिथांमोनजों मोगा मोगि खालामहोनानै एसेबाबो जों जुदि बुजायनो हायोबा आरो माव थांदो माव फैदो मा खालामनो नागिरदो बिनि सोमोन्दै जुदि बिमा बिफाफ्रा एसेबाबो खबर लाबाय थायोबा अननायजों लोगोसे बिथांमोनखौ जुदि राहा लामा होनानै जुदि आवगायलांनो नाजाहोयोबाथाय एसेबाबो एसे बिथांमोनखौ गाज्रि थासारिनिफ्राय एसेबाबो रैखा खालामनो हागोन होननानै आं सानो आरो खिन्थु आं जिखिनि बाथ्रा बुंदों बेखिनि बुंनाया लाइमोनफोरखौ संरैखा खालामनायनि थाखाय बा गाज्रि थासारिनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बेयो थोजासे नङा गिबियाव गासैबो बर' माहारिनि रायजो राजानिसिम साबायखर बावहरबाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गोजोरथायारि मावथांखिनि जोहै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनिफ्राय मोननै जन जोंहा मोननै साब डिभिजन दङ बे मोननै साब डिभिजननिनो मोननै जन बे जनाव दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनै सालबारि साब डिभिजननि मोनसे जना राबांनि बेटबारिनि बे गेवलां फोथाराव बे जागासिनो दङ बेजों लोगोसे मुसलपुर साब डिभिजननि मोनसे जना बोरिमाखानि बे गेवलां फोथाराव जाबाय दङ बेबो दा नैबे गेलेनायनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों जे उन्दै गथ'साफोरखौ जागायनायनिफ्रायनो जेराव जि इन्टारेस्ट जेराव जि गोसो बे गोसोखौ जाहाथे जोङो खेला गेलेनायाव एसे गोजोर खालामनो हायो आरो बेखौ बेहाय जोङो मोनसे आयदाखौ लादों जोलुर बादायलायनाय आरो जोलुर बादायलायनाया बर' हारिनि थाखाय दा गोग्गाथाव बर' हारिनि थै मोदोम देहायाव थानाय बायदि मोनसे बे गेलेनाय आयदा मानो होननानै बुङोबा दिनै नेसनेल लेभेलावबो बर' माहारिनि गेलेगिरिफ्रा जायगा मोनहैबाय आइजोफोरनिफ्रायबो बेवहाय दंहैयो आरो माने हौवासाफोरनिफ्रायबो बेवहाय दंहैयो दा बिनि थाखायनो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो गोबां इनिसियेटिभ लानायखौ नुदों ISPLआनो जा दुरान काप जायो एकदम एसियानि मोनसे थार्ड अल्डेस्ट गोजाम मोनसे खेला बेखौबो जों लानाय नुदों दा बर'फ्रा जोलुर बादायलायनायाव खम नङा बिनि थाखायनो बेखौ जों बोरै गोजोर खालामनो हायो बेखौ थांखि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बे हाबाफारिखौ बेवहाय लानाय जादों बेजों लोगोसे जोङो बेखौ नोजोर होनांगोन दिनैनि समा बिराद मोनसे लाइमोनफोरनि थाखाय आरो उन्दैसा गथ'फोरनि फरायसाफोरनि थाखाय गिख्रंथाव मानो होननानै बुङोब्ला गोदान बेसाद सफैदों गोदान जिनिस सफैदों मबाइला जोंनि आखाइ दङ बेजों लोगोसे जौ जुवानि सायाव बारनानै ड्राग्स बे सफैदों बेनिफ्रायबो जों जुदि आनज्रायनानै थानांगौब्ला जोंनो गेलेनाय मोनसे आयदाखौ जों लानो हाथारनांगोन जाय आयदाजों गावखौ मुखुब खालामनो हायो आरो लोगोसे बेजोंनो जोङो गावनि आथिङाव गसंनो थानो हानाय बा गावनि जिउ राहाखौबो जोङो दानो हायो आरो बे नोजोरखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादों दिनै बेवहाय साननैनि हाबाफारि जों फोजोबनो थाखाय बेहाय सेस्था खालामगोन दिनै बे जना दिनै गिबि खेब जागायबाय बेवहाय माने गासै मोन 8 बेहाय टिमा गेलेगासिनो दङ आसा खालामदों बेनिफ्रायबो जाहाथे जों मोजांनिफ्राय मोजांसिन जे गेलेगिरि बे बिथांमोनखौ जोङो मोननो हागोन आरो बेजों लोगोसे जों बिथांमोनखौ सायख'नानै मेरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जेराव बिथांमोना होगोन बा मेरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ लागोन बे लानायाव जाहाथे जों साबसिननिफ्राय हामसिन खेला गेलेगिरि जोंनि उन्दैसाफोरखौ जाहाथे सायख'नो हायो बे मिजिंजों बे हाबाफारिखौ लानाय जादों गेलेनायनि अनगायै हारिमु थुनलाइ बिथिङाव नोंथांमोना गोजोर खालामनो थाखाय माबायदि थांखि लाबाय दं गेलेनायनि अनगायै जों जुदि नोजोर होयोबा बोसोरफ्रोमबो जोङो जोंनि जे बैसागोनि सिगां हारिमुखौ जों गोजोर खालामनो थाखाय हारिमु मावबादा मोनफ्रोमबो
दखराखौ लानो थाखाय खावलायनाय जायो आरो गोबां दखराया बे हाबाफारिखौ लानाय जादों जेरै जोंनि दामजुफोर खाम जथा सिफुं सेरजा बेबायदि दामजुफोरखौ आरो बेजों लोगोसे जोंनि बागुरुम्बा दावस्रि देलाय बायदि बायदि जोंनि माने जेखिनि आंगो हारिमुनि मोसानाय बे मोसानायफोरखौ रोंनांगौनि थाखाय सोलोंनांगौनि थाखाय मावबादा बेखौ लानाय जायो बैसागोनि आगु बा बैसागोनि सिगाङाव बेजों लोगोसे जोंनि जे जिल्ला आफादनि कनफारेन्स आरो कनभेनसनफोराव जोङो जे थुनलाइयारि बादायलायनाय बेखौबो लानाय जादों आरो डिबेट कम्पिटिसन बायदि बायदि हरखाब लिरनाय हरखाब माने खन्थाइ सोरजिनाय बा हरखाब सुंद' सल' लिरनाय बायदि बायदिखौबो जों बेयाव लाफानाय जादों बेजों लोगोसे देग्लाय माने जुदि नायोब्ला जोङो जेब्ला कचिं क्लास लादों सामार कचिं क्लास जे बेसेन नाङै मावबादा माने फोरोंथाइ मावबादा बेफोरावबो बायदि हाबाफारि लानानै बे मावबादाफोरखौ लानाय जादों जेरैहाय माब्लाबा थुनलाइ बिथिंखौ लानानै बे कम्पिटिसन होनाय जादों माब्लाबा हारिमुखौ लानानै कम्पिटिसन होनाय जादों आरो बेबायदियैनो उन्दैसाफोरखौ हारिमु आरो थुनलाइ बिथिङावबो जों जौगानो थाखाय जेब्लायबो नाजाबोबाय थादों आरो गासिबो गार्जेन बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे गार्जेन बिथांमोना बे गाव गावनि गथ'फोरनि जे मोनसे आलादा रोंगौथि गोनां हारिमु बिथिङावनो जा थुनलाइ बिथिङावनो जा बा गेलेनाय बिथिङावनो जा बेखौ सिनायनानै जाहाथे गाव गावनि गथ'खौ एसे सम माने मबाइलाव होआलासिनो जौ जुवा ड्राग्सआव गोजोम होआलासिनो नैबेफोरबायदि माबा मोनसे आयदाखौ लानानै जाहाथे एसे मुखुब खालामनानै दोनो फरायनायजों लोगोसे बेखिनिखौ खावलायबाय थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन